गाइस नोंथांमोनखौ आंनि तरुन नार्जारी इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय लोगोफोर जोंहा दा खामानि मावनो नागिरदों आरोखि ना खामानिया जाहैबाय हालदै जावगोन हाग्रा बारि नुखायो एकदम जायगाखौ हालदै थिलिखौ आंनि हाबाव जानो लोगोफोर हालदै फोनांखासै हाबाखौल' सोर जानो गोसो कमेन्टआव खालामहरबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो आरोखि ना ओमफ्राय भिडिअखौ जोबजासे नाया आरोखि ना स्किप खालामनाय नायनो नाङा दानला दानलि नायनो नाङा ओमफ्राय मोजां मोनोबा एसे लाइकफोर खालामना हो कमेन्टफोर साबसक्राइब खालामना हो बेल आइकनफोरखौ थुनायला मानोना गोदान गोदान भिडिअफ्रा नोंथांमोननि गेजेराव सहैयो आरोखि ना एसेनोसै लोगोफोर आं भिडिअखौ खामानिखौ मावोसो आरोखि ना नायलांबाय थादो हालदै जावनायखौ जावदो दे आरो गेन्द्रा ओमफ्राय खदाला आंना हाग्रा
खोना मुथु हेलौ गाइस हालदैखौ जावनाया जावखांबाय आरोखि ना खावसेनि बारा थांबाय एसे दंबावो मेंबाय आरोखि ना गरम जाबाय सानजौबायबो ओमफ्राय दा दोनथ'सै आरोखि ना भिडिअखौल' मोजां मोनदोंबा साबसक्राइब लाइक कमेन्ट खालामदो लोगोफोर एसेनोसै दोनथ'बाय लोगोफोर बाय बाय